नायदि जोंनि पेरेन्ट्स जोंनि बांद्राय बिसि सेक्रिफाइस खालामदों बो ड्रेस को दालनायाव जोंनो बिसोरबो ड्रेस बाहायबाय दं बो सायाव जोंनो लेखा फोरोङै दं सस कारवा होता है तानी कबे कोकले कोक खा बनो काम के बुसी नाले ने पहिले से कांगो रंदी जों कायसा नव जोंनि रूम म तङै तङो आफ्रो जोंनि पेरेन्ट्स फाइबै जोंनो मोंसा बोलियाखे तमारा केले तङ तङा मोजा खांखे बाखि बखाव उनै फाय नवासि जोंनो मोजा खायरखे मोजा खांखे नों साइमोन नै बाखि बु फिलिं उनै फाय साक सागो कायसा तारि ब्रक्सि नावनि मुसु बाहायनोस खानानि मुसुबो कायसा बाहायनोस मुसुबुबो बसि जुमां तंसोมึงซาบิยาสงซาเวไดเรกเรียลิตี้ขึ้นน่ะมุสุมันขึ้นน่ะตารีเรียลิตี้ขึ้นน่ะมึงซาบิยาสงซาเวฮันนี่บ้าเนี่ยก็ไปกอกนขึ้นน่ะดูโคงในไฟเวเอ็มไปเรียลิตี้ไหนขึ้นน่ะมึงซาบิยาน่ะจอตัวนี้เปรนส์น่ะบุษเนี่ยบุษฮานขึ้นน่ะการขึ้นน่ะไหนเนี่ยมุสุเวกายสูงซ่ากายอินคัมใครตรงซ่ากายมันชอบมา respect กันนะWhy can I nine musu kasizak but nine di reality wa bomb person direct na side tam mung sabuli ya khe nung jodi muzak tom han ko wan soi nei di mung sabuli ya jini value mung sabya kho musumani khebla na millionaire hai billionaire hai ekdum high fi luxury कास्लिक कहाँ मरक दाम मुसुगु मोबाइल कहाँ ना मुसुगु सूट कहाँ ड्रेस कहाँ गाड़ी बंगला हकेन मावन किने मुसुग तंग रिच के तने मुसु कितु रियलिटी ओ नायखां के मुंसा बलिया मुंसा बेलु करे आखे नायने मुसुमानि रनो रियलिटी बफ्रो खायने मुंसा बलिया मोजांलांके दुखों में शिमिन दे तंगसना मुंसा सिक ngani musuk ya de mungsa sik ngai nawani musuk to ya de hani bang ne income khaijanai lamang khena gabang mana tong mungsa sik ngani lamang khena gabang mana tong but most important mindset nangra gon thani do pelas kamo jini mindset na sung upgrade khani nangra जों सिनि माइन्डसेट यार खायनि नांग्राबो जों मोंसा सिक ngani bangै but तमां तं डाइरेक्ट इंजाक मुसु खाबाय होबो मोंसा सिक ngani bangै जिनि माइन्डसेट न यार सि खाले या ngai tong नायबो मुसुगु साक साक न चेन्ज खायने मुसुग सि तंग मोंसा बिलिया मोजां न साक साक दुख नाङै सि तंग सलायनानै मुसुग सि तंग but सलायवानि जरावो खेनो तानि सलाययान पाइबा Tani mungsa biya ke tong tong. Seba hel kai pai nai. Seba dam ro nai. Mungsa biya no seba dam ro nai ba. Nang khud che dam ro ya. Ke dunia la ba ke dam ro nai. Mungsa biya no. Mungsa sik ngani bang e. Tama khai ni nang ngai tong. Nang bu chi tong. Mentality no pe piat pulas ke re di ma khai ke nai. Serious mang na life bro. जिनि जे तम मुसा मनो जों चेन्ज मा खायग्रा ना जिनि जे मोबाइल जों नाय दं माने चेन्ज मा खायग्रा ना जत्तनि सिबैनि दं तानि ले जों खायले याङै दं थुम पारे इनफरमेशन जिनि रो दङै दं जे दङै दं मानो तानि एक्शन खायाङै दं केबो हेल्प खायफेने गिरे उ दुनियाव निजे खुद हेल्प खायां हांके जेफोर निजे साकसंनो निजे खुद help खायना आफ्रोसि दुनिया बराव बननो help खायनि जेने दुनिया बराव बननो आफ्रोसि मुसा सिक उ बरावले मुआनि जेने के जों मुसुमान ले बनस मुसुक दंके हानि बाङैनो आं रिक्वेस्ट खायनि मुसुगो जिनि भेल्यु जे मुंसाबो यां दङो मनो मुसा सिक जागाव मातलांलायसिना मुसा सिक मा खायलायसिना तमाखे खायनाय नोंथुं पारे सिवै दङ बो नोंथुंनो
ताई निं ओमाय भिडिअ नायबि नों थुंपारि जत्त कामनि क्लियर के नों साइमन दङ किबनो ताबक जों रेगुलार लिखि खालायसिवानि मुसा सङै जिनि फ्रेंड्स नि मोखांगो कायसे प्राउड फीलिंग तय फैलायबानि जिनि बांगै नायदि जिनि फ्रेंड्स जिनि बांगै बुसु सेक्रिफाइस खायदों बो ड्रेस गतालना यावसि जोंनो बुसु बो ड्रेस बायरय दं बो सायावसि जोंनो लेखा फोरोङै दङ जोंनो कामखौ दंलिनो खायरय दङ बुसु जिनि बां मेहनत खायदों जोंनो कायसे मुसासो उंजाके नायनि मुसुमनि बांगै किन्तु आसु दरके नोनो उम्मीद नाय दंमोन सि जोंनो उम्मीद नाय दंमोन सि तमान दं रियलिटी खनो नों साबियासो दं बनि बुखाव बुसु दुख नांदोंना निनि बांगै जिनि बांगै बुसु चिन्ता नांदोंना आंमोन साखसानि लाइफनि रेसपन्सिबिलिटी जों नाना लाइसिना दा जोंना स्किल लङो बुसकां जराव जों सोलोंलायनाय देलना कनो सोलों थानायने के नाय दंमोन बांगै बिलायनो हामबाय ओमाय केनो नों सोलोङै दं दे दैनिनि नेक्स्ट लाइफ निनि फ्यूचर लाइफ नो नों आपग्रेड खायदोंमोन बांगै बिलायनो हामबाय दे मानखांके ओ भिडिअ नो शेयर खायदो जिन ब्लॉग फानि बरो नसों जतनो न निजेरे मोनसाबियानो मोनसासो नंगौवानि नाङै दं